हेलौ लोगोफोर, आं गोदान भिडिअ लानानै नोंसोरजों नुजाथिफैलायबाय नै दिनै आं लाल साहाजों मा सावखो नायदो लोगोफोर। लाल साहा बियो बाब्रि कप सावदों। थांफैखो नोंसोरलाय दैबाना नायसै माबासो मैथा सयाबिन संदां। जोंहा दिनै दासो साहा लोंनो नागिरदों नै। दासो साहा लाल साहाजों जानो सावदों आङो आटाखौ लोगोफोर। आटाथ' नङा, मैदा। जादो बाबा जादो। अखा हाबाय थानानै लेट जाबाय दिनै। स्कुलाव थांनो हाखु दाखु जादों। सिबिंबो होदों सिङाव आरो बाब्रि कप ना मा होनो बिदि सावदां। गोथाव जादो दे। जानानै स्कुलाव थांसिगोन बियो। लोंसै दा, नङाबा साहाया गुसु जागोन। जानायसै आंबो। जेरावबो थांनो मोनाखै। मानो?